खुलुमबाय। दिनै 4 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। आथिखालाव थागिबिफोरनि थाखाय फालांगियाव बांसिन रां थिसननाय जागोन, बेखौ सांग्राङै खालाम। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा अख्रां गाब। वृष राशि। दिनै रांखान्थियारि जौगानायनि लामाया गेवलांगोन। सोरखारि आरो समाजारि बिथिङाव बावसोमनायनि थाखाय गनायथि मोनगोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै फालांगियाव नखरारि हेफाजाब मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा सोमखोर गाब। कर्कट राशि। दिनै नोंथाङा फालांगिनि मदद मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोजा। सिंह राशि। आजै आजौनि सम्फथिखौ बोखावनायखौ लानानै नांलाय खमलाय जागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। कन्या राशि। दिनैनि साना मोनफ्रोमबो बिथिङाव मोनसे गिदिर सान। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा गोथां। तुला राशि। थागिबिया फालांगियाव गिदिर फालांगिफोरजों मोगा मोगि जागोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। वृश्चिक राशि। फालांगिनि थाखाय नोंथाङा गुबुन हादोराव थांगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गोजा। धनु राशि। दिनै गोदान फालांगि जागायजेननायनि थाखाय थि सम नङा। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। मकर राशि। दिनै जायगानि थागिबिफोरा फालांगियाव गोबां खाख्रिफोराव सागान होगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। कुम्भ राशि। दिनै जायगानि थागिबिफोरा फालांगियाव गोबां खाख्रिफोराव सागान होगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गलाफि। मीन राशि। हरखाब राङारि मुलाम्फाया जाथावना। दिनैनि साना शपिंनि थाखाय मोनसे मोजां सान। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा गोथां। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।